हेलो आंनि YouTube फेमिलिफोर माबायदि दं बिसोरो वेलकाम बेक टु माय चेनेल जर्नालिजम गासिखौबो बरायहरबाय थ' दिनै मैयानि आद्रा थाबोनाय खामानि दिनै मावनो थांनो नागिरदों बेटुनि थाखाय बेटुनि एडमिशननि थाखाय रायलायहैनो नागिरदों जोङो स्कुलाव बे लाखिगोन ना लाखिया हो मा थाथ' थां लेटआनो जाबाय इनि खानाय हनाय बेखौ देलाय होनायावनो बिराद टाइम थांथारो खानायाबोथ' जि जायब्रें होमबाबोसो नै माला मागो फैगोन जाबाय आङो थांनोसै आइमोना थांबायानो आइमोना माने स्कुलाव थाङा बिसोर हाथायाव थांगोन थौ जोङो रानिजों आंजों थांगोन खिन्थु जानाय नङा बायदि मोनदों आं दिनै उन्दैनि बार्थ सार्टिफिकेटआबो सानै जागोन ना जाया मोनखाबायबो दिनै बा लाक्किलै दिनैनि देया लाक्कि नामा गुलु नोंनि थाखाय अ जालाय दे थांनोसै दा बरबरियाव माबायाव बेलेग बरबरि मोनफैबाय ओमफ्राय दा बेलेग गारियाव गाखोलायबाय इनिफ्राय ससे थांबावनांगौ स्कुलाव फैबाबो जि मा घटना जागोन मिथिला आरो गथ'खौ खदायथ' मेथाइआ 100-200 जागोन आरो मा बिबाय दा आगरथ' এখন मा सिनेमा नायनाय न'खौ गोसोआव दंलायो नैहाय नायफैदोंमोन ना जों जांख्रिथायनि थैसाम बेखौनो गोसोआव बिना डेन्जार सार्फखा ब्रेना ओरैबायदि गोसोआव थायो ओमफ्राय नै खावलायाव मा खुसेरनानै लाखो नै मा खुसेरनाय नैयो जाहैबाय गुलुनि जानो गोनां स्कुल नायनोसै मा जायो जागोन ना जाया माने एसे रायनांसिगोन फैसा थाखानि खोथाबो थायोना एडमिसन फिसफोरखौ रायलायनोसै ओमफ्राय मान्थलि बेसे होनांगौ माबायदि रेसपन्सिबिलिटिफोर लायो बेफोरखौ गासैखौबो रायलायनानै ओमफ्राय जाजोबोबा एबारनिफ्राय सानदों आरो ओमफ्राय लाखिगोन ना लाखियाबा बेखौ गुलुआ आरो एसे उन्दैबो ना नायग्रोनोसै दा थांग्रोनि रायलायहैग्रोनोसै मा होनोमोनलाय ट्रेन्डि आरो खुगायावनो फैनो नागिरा ट्रेन्डि बेयो स्कुलाव गथ'फोरानो ओमफ्राय स्कुलालाय मा बन्द'सो नामा ना माबा मारिथेजोबखायो रायलायहैग्रोनोसै फार्स्ट टाइम स्कुल गाजेनदों आंनि सोनाया मा होनदों होआखै नामा ओमफ्राय गोदान स्टुडेन्टफोरनि क्लासआ मालानिफ्राय जागोनबा जानुवारिनिफ्राय एडमिसन लाबाय थादोंना दाबो बुग्लामारि दैमा बारनायनिनो जोङो नमो होनग्राबा नमो होनग्रो नार्सारिनि प्रजेक्टर दङ प्रजेक्टर दङ एडमिसन खैजनसो जाखोबा दा एडमिसना 6 जनसो जाबाय नामा बेयो नार्सारि बेहाय जायो एलकेजिनि क्लास नों फरायसै फैदो एबार बेलेग क्लासआव हाबदों ना मामा इउकेजि इउकेजि क्लास जायो मामा लिरनो रोङैहाय लिरनो दे लिरनो इसमें खड़ा नहीं ऊपर ही खड़ा देखो Kenapa banyak banget dia dah? Dek. Tapi dia nanti hai.
थांनायसै बार दस्रा क्लासाव चलो ओइखौ दोननांगौ माने ओरैबायदि इमानदार गथ' जेबो बुस्थु जेरावनिफ्रायबो लाना सबखिसो लादोंमोन you monkey oh you elephant tiger tiger 이 जाबाय प्ले स्कुल बेयाव माबाखांना हाबखांनायनि उनाव गथ'फोरखौ रुमाव थाया बाहेराव बेयाव बाथरुम सब रेडि लेट्रिन बाथरुम माबानि थाखाय जोंनि स्टाफफोर कम्पिउटार क्लास बेनो जायो लासै लासै बानायगासिनो कम्पिउटार क्लासखौ होमबा माबासिमल'सो ना दा हयथ' क्लास 7 सिम जागोन देग्लाय देग्लाय माबाथ' एखेबायदि दंबावो नामा बेखिनिया सायाव कालार होथ'वाखै ओमफ्राय सिङाव रं दंबावो इहाय जाया नामा क्लास ना जायो होमबा उन्दैफोरनिया इखिनियानो एडमिशना माबायदिबा gloves पृथ्वी ये ना पृथ्वी ना भूम भूम हाँ बुहुम ये ना ले बुहुम आंजों लोगो जागोन ना जाया नोङाबा उथिनो नङा उथिलाय लंपेन्टखौ बोखाना हो आंनावसो ए लंपेन्ट लागोन बुरिथ जादों हमथ'लाय आखलाय एसे ओरैजाय फैबावलाय जेरै गोजान गोजान फट' साफायनाय आंनि हेगाखै ओंखारना होदो नोङो आं फट' साफायनो जों दिनै फार्स्ट टाइम गेलेदों मोनफेराखैमोन बेयो गेलेनो खुसि आबा नोङो इहाय गेलेनो मोनबाय थासिगोन ना दे बरिया ओइ रानि मानसिखौ थिखांनानै ओइनिफ्राय हरलाय गिया ओइनै मालाय जि आराम फैयो मा होनबावनो सासे बिमानि थाखाय बियो सबसे हेपिएस्ट मोमेन्ट जेतिया फिसाखौ बिदिहाय खुसि बिदिहाय एकदमबारे बिराद एन्जय खालामनाय नुयो नङा होमबा बिमादैखौ लिंदो माबानो थिखांनायनि ओमफ्राय मानसि गोलैबावबाय जि मिन्टासो बेफोरखौ गोदान माबा खालामगासिनो बानायगासिनो नैहायबो जागोन क्लास ओमफ्राय नायलाय ओरैबायदि मोजां बिबारफोरा आरामसे बारना होयो आंथ' फैबायानो थानो लुबैसिगोन दा बेहाय बिबारखौ दा गुलुआ फैगोन इनिफ्राय यो दे नों फै राब आजावा नोङो फै ओइनै नांगोन आथिङा जाबाय नैहाय ओइ गुलु नैहाय फैलायदो एबार नैहाय फै नैहाय नोङो इहाय यार' माथो नों मादैखौ थिखांनो हागोन ना नोङो हमैहाय मोजाङै ज'
हाथायाव थांसै ओमफ्राय दे खनसे दे आरोबाव खनसे दे हम मोजाङै दे जाबाय दे थ'दे फैदो बेटारि गारि गाखोलायनोसै फैदो थांसै दा जाबाय बेवहाय प्रसपेक्टास आरो फर्मखौ लाबाय ओमफ्राय एडमिसना बारु माने शियर मिथियासै ड्रेसाव बेसे लागोन माने बेफोरजों मिलायनानैसो ओरैनोथ' एडमिसन ओमफ्राय इयारलि फिसाव 6,500 नामा बिदि ओमफ्राय मान्थलि फिसा एक्सट्रा ओमफ्रायहाय ड्रेस थागोन सेटारडे खालि एक्सट्रा गानग्रा ओमफ्राय उनाव नर्मेल गानबोबाय थाग्रा बेनिफ्राय बेग लेखा बिदि बायनांगौ ओमफ्राय गासैजों मिलायनानै बेसे जागोन बेखौ मिथियासै माने अरिजिनेल जायबा थाबाय थायो माने फिसालाफोरासो हेन्डेल खालामो होन्दों नालाय बिसोर गैया माने जोंना फैनाया एसे लेट जाबाय बेनिखायनोथ' दा न'आव थांफिनसै ओमफ्राय फैफिननोसै ओमफ्राय न'आवबो एसे रायलायनांगोन माने दा फैसाबो एसे गैथ'वा नालाय होनाया मोजां जागोन ना होयिया मोजां जागोन बेखौ दस्रायाव होगोन ना बेवहायनो आंथ' माने बेखौ साबसिन नुहुरो आरो बेनिखायनो दा थांग्रोनोसै बाजाराव एसे गुलुनि ड्रेस बायनो दङ बेना ड्रेसानो गैला ओंखायनोथ' गांसे बायनोसै ओमफ्राय दा बाजाराव थांनानै न'आव थांफिननोसै बेखिनिया लारि थाबायनासो थांनांसिगोन रानि फैसा खुस्रा गैला दस' फैसा खुस्रा गैला थाबायना थांसैथ' नै ससे थांबा मोनो थांनानै मोनो मा so bapawo itu lada oमफ्राय एबार good boy no नांलाय एबार एखौ फैसा नांला नायखैहाय सोदो नङा बे पकेटाव सोनानै udah gosla moजां cara बरबरियाव set ini kan dress lo bang long pant shirt apa ini borom style lo holo style sesuatu apa ini ini kan itu lah ini apa ini saya gitu dong nama kunci seni ini gitu dong nama ini hei tuh माबाजों मा होनोमोनलाय बेखौ दोनैहाय दा गावथ'हायो हाथाव गावा थ' थांसै न'आव उन्दुनोसै ओमफ्राय न'आव उन्दुनानै गावहैनो हागोन नोंखौ सोर दिहुननो होदो एसे दानो गावो नामा हाथायाव सोरबा जोंनि मानसिफोरा बुगोनसो दा बुबा हले हमथाया दे आं मादैजों पिस्तल लादों थुदो थु थांसै माखो आयो गुलुखौ लाबोनो हालालै आइनासो आइनासो थु मामे
गारि गोदान दखान नुनानै पिस्तल गावनि लानाय प्लास्टिकखौ फिनज्राब गार बलखौ लाबोबाय सोर फिसिगोन नोंखौ बल' बिदिबा आङो माबा फैबाथाय बेखायनो लोंलाङो रुटि जालाङो ओमफ्राय सा लोंलांथारो रले थाबनो जायो नामा सोरबा ओइ गंसेयाव जाबो खाथियाव आरो बिदि बिथायाव लिपटे आंहा बे मोजां साखौ रुटिखौ ओमफ्राय ओंख्रिया गोथाव जायो बेनो आबेलाय स्पुनिया र' लानो हागोन इना इजोसो लेना दोननाया थां बाय बाय वा सोरानि दा एसे माखासे जोंहानि दाउखौ नायलाय दाउ बागान जोंहा माबा मेंजोब्बाय एकदमबारे गुलुसोनो खिन्थु दसे बिराद गोबाव रेस्ट लानाय बायदि जाबाय रेस्टुरेन्टआव रुटि जानानै आरामसे फैबाय ओमफ्राय नैबे प्रसपेक्टास बेटुनि मा जाबावो दा एडमिसनखौ लामारगोन ना लामारा न'आव रायज्लायबावनोसै ओमफ्राय थांनोसै एडमिसन थाखाय द्लाम एकदमबारे बुरजाथार एडमिसन फिसाबो ओमफ्राय आरो ड्रेस बेनिफ्रायनो लाजोबनांगोन नालाय जेराव ओमफ्राय नै बेखिनिखौ लाबाय शपिङा माने बिराद गोबाव जाबायना शपिं खालामिया ओमफ्राय बेखिनि बुस्थुखौनो जि बुरजा शपिं खालामनाय बायदि मोनबाय आङो बेटुनो थाखाय नै बेखौ लाबोदों आङो बेटुनो थाखाय नै बेखौ लाबोदों आंनि जेबो बिदिहाय गैया आयना गंसे लाबाय आयनाया बिराद गोबावनिफ्रायनो गैया जानानै दंमोन बोसोरसे जाबायमोन जोंहा आयना गैयिया आयना लाबोबाय ओमफ्राय आं गोसोखाङाखै रानियासो गोसोखांबावलायदों आयना गैया बोसोरसे ओमफ्राय बेबो राजानिनो बेटुनिनो बेनानो हायस गारिखौनो बापरे बोरै बायो पिस्तल गंनै बायनानै बलबो मोननै बायबावबाय साला बेखिनि ओमफ्राय बे आंनिया ब्लाउसआ बे ब्लाउस लाबोदों ब्लाउस गैथारलामोन नालाय बे गांथाम ब्लाउसखौ लाबोबाय रानिया जेबो लाथ'वासै मालाय इयारफन बायोनो दा बेखिनियानोसै आरो एडमिसनखौ लानाय जागोन ना जाया उनाव मिथिबावगोन जेनेबा स्कुलाव थांफिनबा आङो भिडिअखौ लाबोखागोन दा बेखिनियानोसै जों मोनफैबाय एसे दसे रेस्ट लानानै ओंखाम जानाय जायोबा जानोसै जायाबाथाय बैग्रि जानो दसे थानानै थांगोन जोङो दैमायावहाय बेखिनिखौ भिडिअ लाला बारु बिदिखौ भिडिअ लाबा आरो बिराद गोबाव जालांगोन भिडिअ गोलाव जालांगोन जायखौ नोंसोरो नायनो बालांगोन थ' दा भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालामब्लानो जाबाय आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै हो जाहाथे आंनि भिडिअनि गोदान अपडेटआ नोंसोरनाव सहैयो दा लोगो मोनलायनोसै नेक्स्ट भिडिअ होमब्लासिम मोजाङै था गोजोनै था अनज्लायनानै था ओमफ्राय आब' सनाखौ अनबाय था लाभ इउ बाय बाय